सानखान्थियाथ' बेनो एलार्मनिखौ जों नांगौ जि बिथांमोना जि फोरोंसालिनिफ्राय रोंनानै थांबाय बे रोंनानै थांनायानो जोंनि फिथाइ होननानै सानना थायो आरो बे फिथाइनिफ्राय फिथाइ आसा खालामफिनो बयबो जों बिथांनिफ्राय गोदान माबादों आरो हरिसिङाव बे खोथाखौ मोनसे खोथाखौ मोनफैनानै मोजां मोनदों माने बिदा एलार्मनि नामैनो बेवहाय अफिस मोनसे दङ बेथ' मोनसे एग्जाम्पल आरो जोंनि एलार्मनि नामा गोरों गोरा जालांबाय गोदान बिद्यानि अधिकारी बिथांमोना ज' जालायनानै माबा मोनसे सानोब्ला माबा मोनसे दिहुनोब्ला बेथ' जोंनि ससाइटिनि थाखायनो समाजनि थाखायनो बे फिथाइ गोनां जानाय जिहेतु बिथांमोना नैबे हरिसिंगा जौसिन फरायसालिनिफ्राय सोलोंथाइ लानाय गुबुन बिफानाव दायो मानब सम्पद हिसाबै सुबुं धोन हिसाबै बिथांमोना खामानि मावगासिनो दं दिनै बेबायदि खाबु मोननाया नोंथांनि बादिब्ला बेबायदि हाबाफारिया गोग्गाथाव नंगौना नङा? गोग्गाथाव खारन बेनिफ्राय थांनाय बे जायगा लकेलिल' साननाय गैला बे कन्ट्रिबिउसन होनना बुङोब्ला जायगाल' नङा दुनियावनो बिथांमोननि हाबाफारिखौ खोन्थाना होनाय गियान बा माने राननानै होनाय हाबाफारि मावनाय बेनोथ' कन्ट्रिबिउसन जायगायाव थानानै जायगायावल' मावनायाथ' बेथ' कन्ट्रिबिउसन नङा नोंथांमोननिब्ला गोबां फरायसालिफोर दासिमबो बेबायदि एलुमनि हाबाफारिखौ खिन्थु मावफुंनो हायाखै नोंथां बेफोरनि थाखाय मा खावलायगोन? दा बिथांमोनहाबो मावनांगौ जेरै हरिसिङा बेखौ मोनसे एग्जाम्पोल हिसाबै दिन्थिदों मावनाय दिन्थिदों गुबुनफ्राबो बेखौ मावनांगौ मावनो नाजागासिनो दङ हायाखै अबयस्से दा मिथिलायनानै बे बिथांमोननि हाबाफारिखौबो सोलोंनानै लानांगौ मोजां हाबाखौ बयबो सोलोंनांगौ गाज्रिखौ नागारनांगौ। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60003822078822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।